थांनाय 9 अक्ट'बर खालि जाहा आमलायगुरि मुस्रि खरथें बसुमतारी एबा गांगु जोंनि बिश्वनाथ जिल्ला एक्स-बिएलटि वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि बिथांनि न'आव जोङो दोलोनि आरो जोंनि आफादनि जथाय सावरायनायाव जोङो थांखि लानाय जादोंमोन दि जोंनि आफादनिफ्राय सोरबा सोद्रोमाफ्रा सोरनिबा जानानै उइदाउट पारमिसन खामानि मावनो नागिरबा जों बिथांमोननि सायाव गोख्रों राहा लानाय जाथों होननानै जों मोनसे थांखि आजावनाय जादोंमोन। थिग बेबायदिनो जाहा गहपुर हालामाव नमिनेटेड एमसिएलए नागिरनो थांनायाव बिथांनि जानानै जोंनि थाखानाय एक्स-बिएलटिनि आफादफोरखौ जेबो खबर होआलासिनो गोदानै बिथांमोनहा दुर्जन बसुमतारीखौ आफादगिरि फाथिनानै आरो मुस्रि भबेन बसुमतारी बिथांखौ जिल्लानि नेहाथारि फाथिनानै नमिनेटेड एमसिएलए नागिरनायाव खारन बे मोनसे गिदिर थांखिखौ बिथांमोनहा बोरै लानो हाखो बेखौ जोङो मोजां मोनाखै एबा साबजानाय मोनाखै आरो बियो मोनसे आफादनि खुनु नियम निथि नङा आरो दा जोंनि गेजेराव सानलायनांगौमोन हलायनांगौमोन जे आमुखाया जुदि जों आफादनिफ्राय माबा मोनसे हेफाजाब होनो गोनांब्ला जों बेखौ जथायै आफादाव सावरायनांगौनि प्रयजन दं होननानै जों सानो। दा बिथांमोनहा बेबायदि आग्रां बारस' खामानि मावनाया जोंनि आफादारि मोनसे जेंना एबा लासिं सिं खालामनाय बायदि जों मोनदों आरो जोंनि गेजेराव खौसेथि गैयै बेखौ फोरमायनाय बायदि जों मोनदों। बेनिखायनो दुखु फोरमायनायजों लोगोसे जों बिथांमोनखौ खावलायहरो गोख्रों रावजों जे मा दायनि थाखाय बिथांमोना बेबायदि एसे गिदिर फट'केखौ लाब्रलाबायनो हाखो दिनै गावजों गावनि गेजेराव मानो बेबायदि बिभाजन लाबोनो नागिरदों जों बेखौ एसे गोमोनाय मोनदों। जों सानैजों दा बिश्वनाथ जिल्ला एक्स-बिएलटि वेलफेयार ससाइटिखौ दैदेननाया 7 बोसोराव आगान होबाय। दा जों सानैनि गेजेराव माबाफोर दाय गोरोन्थि मोनदों ना माबा मोनसेखौ लानानै सुबिदाबादिनि थाखाय सोरनिबा खैसाराव गोलैदों जों बेखौ हमनो हायाखै। खिन्थु सोरबाफोर जुदि जोंनि आफादनि गेजेराव हाबनानै बेले बेजे जुदि खालामनो नागिरदोंब्ला बिनिख्रुइ दुखुनांथावसिन आरो जेबो गैला आरो जों बिनि सायाव आफादारि हिसाबै गोख्रों बिजिरनायनि गेजेरजों माबा मोनसे साननो लगीया जाहैनो हागौ। जों बेखौ नोंथांमोननि बे प्रेसनि गेजेरजों जों फोरमायो। एमसिएलएआ जुदि मोनथावना जुदि जयगथा दंब्ला मोनथों, आपत्ति गैया, जोंनो नांगौसो डेभेलपमेन्टनि थाखाय। खिन्थु जोंनि दुखु मोननाया बेनो उइदाउट कनसेन्ट आफादनि मानसिफोरखौ जुदि बेबायदि बिभाजन खालामनानै बेबायदि गावनि सापर्टिङाव लांदोंब्ला बेखौ जोङो थारमाने सयज' खालामनो हानाय जाया आरो आफादनि मोनसे रुल दङ आरो जोंनि जाय बिथांमोना दिनै गोदान आफाद दानानै गावसोरखौ प्रेसिडेन्ट सेक्रेटारि फाथिलायदों बिथांमोनखौ आं खावलायो आफादाव मोनसे नियम निथि दङ। जुदि आफादगिरि एबा नेहाथारिया जुदि आफादनि खामानि मावनायाव माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला बेखौ हाउसआव जथुमलायनायनि गेजेरजों बेखौ थारमाने मोनसे गोख्रों थांखि लानो हायो जे नोंथांमोननि कार्जकलापखौ जोङो मोजां मोनासै, नोंथांमोनहा रिजाइन होनांगौ। बास बिदि बुङोब्ला जोंहा अके रेडि। खारन जों दिनैनि थारिखआव बेबायदि रायजोनि नोजोराव माबा मोनसे हिउज एमाउन्टनि बाजेट लानानै खामानि मावनाय जोंहा गोसोआवबो गैया, मोनफेराखै। खारन जोङो दिनै एक्स-बिएलटि जानानै जोङो बे गहपुर हालामाव जेब्लानिफ्राय बिपिएफ दोलोआ सोरजिदोंमोन बे दोलोखौनो जोङो देहे केहे जर होनानै बयबो खौसे जालायनानै जोङो दिनै फोथांबोदों आरो दिनैबो जों बेयावनो बिपिएफ दोलोजोंनो एखे लोब्बायाव थानानै खामानि मावगासिनो दं। दिनै बिपिएफ दोलोआ दाख्लै जोंनि धनस्रि समस्ति जाहा प्रेसारआ देरहानाय लोगो लोगो दा मोनसे जिहेथु नियमावथ' गैयामोन जेनेबा क्राइटेरिया हिसाबै, दा जिहेतु धनस्रि आरो गहपुराव लिंकआ बिराद गोजान हिसाबै जेनेबा हाग्रामा सारआ नमिनेटेड एमसिएलएखौ होनो हायो होननायखाय बेखौ दा जोंना उदिराम बसुमतारीया नागिरनो थांदों आरो बेजों लोगोसे गोबां मानसिया नागिरनो थांदों होननानै खोनादों। मोनथों, सोर मोनो, जुदि मोननांगौ क्राइटेरिया दंबा मोनथों। खिन्थु बेबायदि सिखाव बायदियै गावनि सापर्टनि थाखाय बबेबा मोनसे आफादखौ बेबायदि बेले बेजे बोफ्लेनायखौ जोङो हामजानाय मोनाखै आरो बिथांमोनखौ जोङो बे जाय दुर्जन मोसाहारि बिथां, भबेन बसुमतारी बिथांमोनहा जों नोंथांमोननि प्रेसनि गेजेरजों बेखौनो बिथांमोननिसिम मोनसे खावलायहरदों। बिथांमोनहा गावसिनि दाय गोरोन्थिखौ आफादजों सावरायफैनांगौ